आर'ज खन्नाया जागायबाय जा स्टार्ट जाबाय नै Mensinsi beraini rawa pomba oro beraini asara menba bekol anani tene apa ni serau pe nokor ni kezana hamlaila ini yang sungri hoda lagi nu apa serau sungri na teng kamasuna kanas Dahai apa isi? Dahai apa isi? Dahai apa isi?
जा माने फंबायनि सारादु नैयाव मैगं हादों दिनै माने लाब्रा बानायगोन जोगोनार आलु मटर जाबाय जोंहा जों गामिनि गासिबो बिसोरो नै मैगं हादों बे जायगायाव दाहाय माने लाब्रा बानायगोन नैबे खानाय गोमोना जाबाय जोंहा आयं बुरै बे जाबाय बिबै बुरै आयं नोंसिना न'आव बबाव बेसे गोजानाव नोंसिना न'आ बेसे गोजानाव दै बारनानै नों सोरनि न'आव दंफैयो सोरनि न'आव राजुमोननाव मा जानो नागिरदों नोंस्रालाय मा जानो नागिरदों बेखायनो मानि मैगं आच्छा बिसोर जाहैबाय जोंहा फंबायनि दिनै सारादुजों लोगोसे बस दिनै आगारखानो नागिरदों जोंहा बेयावनो बिसोरो मैगं हादों मैगं हानाय खोन्थाबाय आङो इयाव सासे मानसिजों रायलायनो दै नोंथांमोना मोजां नाय सोरबा माने मिरिखौ नुफेराखै जानो हागौ मानसिया मिरि नङा बे बर'आनो खिन्थु बर'जों माने मिरि जाहैबाय आरो आं एसे मिरि रायलायनानै खोन्थासै नोंथांमोना नायबानो जाबाय बाबु मा होनोमोनलाय बाय काफिगान आइला दं आच्छा खबर आइदुं नलुक अक्को कमेदुन आलु गितियो आरो क ओमफ्राय बेयो जाहैबाय मानसिया बर'मोन आरोना बर'खाय बेयो जाहैबाय मा मिसिंजों हाबा जादों नालाय ओंखायनो आं मिसिं भाषा रायलायनाय खोन्थाबाय नोंथांमोना माने गाज्रि साननाङा जेनेबा भुल बुजिनाङा आरोना जोंनाव माने मिसिं एरियाया बारा नालाय ओंखायनो जोंनाव माने मिसिंफोरा बारा ओंखायनो आं मिसिं रायलायबाय आरो आं गाज्रि बुङाखै सोंदों आरो मा खालामदों होननानै बुंदों आलु हादों होनना बुंदों ओमफ्राय मिसिंफोरा मा जाथिया जोगोनारखौ जाया होनदोंमोनलाय ओंखायनो मा जाथिया जाया गेजेरा दलियाल'सो जोगोनार जाया दाना ओमफ्राय मा जाथिया थास'खौ जाया होनदों माखासे मिरिफोराव माखासे नेम दङ बे नेमा जाहैबाय माने गेजेरा दले होननायफ्रा थास' जायानो बेनिफ्राय मा होनदों जोगोनार जायानो खुदुनाबो जायाना खुदुनाबो जायानो नैबे जाबाय मा होनो बेरेफुंजानि ब्रेकफास्ट जानायखौ जाबाय बारा गैला बिसोर जाखांबाय नैसोर जाबाय ओंखाम संग्रा दिनैनि सारादुआव बिसोर ओंखाम संगोन माजों मोनजाखो अमा बेदर मा अमा बिलाइ बिखा नामा बिखा बिथै लगायनाय ना नै आं बेदर खाथियाव खोन्थाबाय आङो बे जाबाय जानाय आदै सानैबो आदै बिसोरो दायो ओंखाम संगोन बिथांमोनानो दिनैनि रायजोफोरखौ माने मोजां जाहोनाय लोंहोनाया बिसोरनि सायावनोसै नोंथांमोन खोन्थाबाय आङो नै ओंखाम जाबायना आदैमोना बोराय जाबाय बरमन जाबायना आच्छा बिसोर बाबुना जाखांबायना बाबुमोन दे आच्छा नै जोंहा आयंआ नै केनिसा ओंखाम जाखांबाय हाय होनलाय दे हाय मा ओंख्रि जाखो केनिसा ददना नै जोंहा आनैयाबो बेदरजों जादों मानसिया माने एसे हायद्रायदों माबाया सियारा गोजौरै जादों थेवबाबो नै गोथाव जाथारदों मालाय बिसोर जाहैबाय नै बे जाहैबाय बिनानाव नैबे जाबाय फंबाय बिसोर जाहैबाय बिनानाव नैबे जाबाय जोंहा बेवाइ नैबे जाबाय बोरो मानसिया नुवासै आं जा आइया लोमजानायनि गेजेरजोंबाबो ओरैबायदि खस्थ' खालामबाय दङ मानसिया देहायानो थिग नङा ओइ आदै लाजिदों थाखुमादों आंनि गोथाव ना आंनि गोथाव नै आंनिया जाबाय गोथावनो नैबे जाबाय आंनि वाइफ ओमफ्राय नैबे जाबाय बेवाइ आंनि बोथोरा माय जादोंलै दिनै गाज्रि ना गाज्रि नै जा हाब्रु जाजोब्बाय
आं ओमफ्राय एसे संनायखौ एसे खोन्थानो नागिरदों नोंथांमोननो नायलांबाय थादो ओरै फैनोसै आङो संनायखौ माने एसे आलादायाव बानाय जादों न'नि ओरैजाय नै ओरैजाय संनाय माने बेयाव संनाय आइटेम बानायदों नै जायगाया माने अखा हानानै बिराद लेथ्रा जाबाय माने मा बुंगोन दा मिथिला आरो दाहाय रायजोफ्रासो मिथिसिगोन आरो थांलाय फैलाय खालामबाय थाबाथ' आरो एसे गाज्रि जाबावसिगोनसो नैबे जाहैबाय नै हाब्रु जाजोब्बाय नै अखा हानानै बेस्राबा टेनसन जादों सारासो नालाय लांबाय मा होनदों माने बोथोरखौ गाज्रि जाबाय नालाय ओंखायनो माबोरै जाबावगोन होनना बुंदों नै दाख्रा गंसे बेदर गोदाबाय बेखौ लाबानो जायो ओइ बेदर गोदानायखौ लायनो बिथांमोना दुखु मोनदों बे जाहैबाय जोंहा मा होनो नै दायो बर्थमान दासो जास्ट स्टार्ट खालामदों दासो मोनसे अर लगायदों खोमा इयाव मा जानदों अ स्टार्टिंआव माने बे बुस्थु रुग्रोबाय नै बे बुस्थु रुग्रोबाय माने गेसजों बोथोराबो मोजां नङा नालाय ओंखायनो गेसजों बानायबाय नै गेस मोनब्रैया माने खाफि होनना बुंदों नायनोसै दायो थोनांगौनो थोनांगौ होनना बुंदों आं ओरैजाय जाग्रा खोन्थानोसै हाबु जादोंना जायाखै नै सासेया नै जों गामिनि दालि खाथानो एकदम बिराद सुबिदा माने बे संग्रा खावग्रानि थाखाय माने गावनो बानायनाय आरो बेयो नेचारेल ना मा होनो बिदिखौ नों ओंखाम जानो जायाखै माथो ओंखाम जायो थां आं नायनोसै सिङाव हाब्रु जादोंना जायाखै सिङावथ' बारु हाब्रु जायाखै जानाया ओइ ओरैजाय एसे दै हाबबायना ओरैजाय दै हाबबाय एसे बेखौ ओरैजाय आलि होथेबा मोजां जागोन नामाथाय बेखौ नै ओरैजाय